बिटिआरआव खान्थि बेरेखायै साख्रि थिसनथायनि जाथाया सोराङाव फैदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखाराव गिबियावनो गोसारदों साख्रि थिसननायनि थाखाय खावलायहरनायनि लाइजाम। बिपिएफ एबा हाग्रामानि केलेंकारि बाथ्रा बुङै बुङै बिटिआर खुंथायनि गादिखौ आवग्रिदोंमोन प्रमद बर'आ। सोलायनायनि बाथ्रा बुंनानै रायजो राजानो हाद्रि सारनानै हाग्रामा महिलारिनिफ्राय बिबान लानाया 1 बोसोरल' बारदों। बे समावनो नांथाबनानै थादों इउपिपिएलआ केलेंकारिजों लोगोसे जाख्ल'नायाव। आनजाद फोसावथाय आरो आनजाद लायालासेनो बिटिआरआव साख्रि थिसननो नाजादों हाग्रामा महिलारिनि केलेंकारिनि बाथ्रा बुंबोबाय थाग्रा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा। हाग्रामा महिलारिनि गासैखौबो गाख्लायनो हानाय गुबैयै केलेंकारिनि सुबुङानो जादों गबिन्द्र चन्द्र बसुमतारी। मोनसे समाव जाख्ल'नायाव गैयै गोग्गो सोरखार खुंनायनि बाथ्रा बुंबोग्रा एनडिएफबिनि दैदेनगिरि आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारी। बिथां गबिन्द्र चन्द्र बसुमतारीया बिटिआरनि गामि जौगा खोन्दो मावख'आव भिलेज चाइल्ड डेभेलपमेन्ट कमिटिनि जिआरएस होनो थाखाय बिटिआरनि पिएनआरडि बिफाननि सिएचडि बिथांनिसिम गबिन्द्र चन्द्र बसुमतारीया गावनि सोरखारि राइटिं पेडनि गेजेरजों बिथोन हरदों। बेबायदि साख्रिनि आनजाद लाया लासिनो साख्रियाव थिसननो नाजानाया केलेंकारि नङा नामा? जिआरएसआव थिसननो थाखाय गबिन्द्र चन्द्र बसुमतारी पिएनआरडिनि सिएचडिनो बोहैथि मार्च दाननि 12 खालार 2022आव बिथोनलाइ हरनायाव मख'नाय साबा सुबुंनि मुङानो जाबाय उदालगुरि जिल्लानि राजुराम बर', बाक्सा जिल्लानि भुपेन बसुमतारी, बाक्सानि दैमु सरगियारि, बाक्सानि बिमल बर', बाक्सानि भुपेन बर'। बिथांमोनखौ गरेश्वर जौगा खोन्दो मावख'आव जिआरएस थिसनथाय होनो थाखाय बिथोनलाइ हरदों। आनजाद फोसावथाय आरो आनजाद लायाखैमोन। आनजाद फोसावथाय आरो आनजाद लायालासेनो बिटिआरआव बोरै साबा सुबुंनो थिसनथाय होनो थाखाय बिथोन हरनो हाखो? बेनो नामा गोग्गो सोरखारनि खुंथाया ना प्रमद बर'नि गोजोन सरकार? हाग्रामा महिलारिनि केलेंकारिनि होसिख्रावग्रा प्रमद बर'नि बिटिआर सोरखाराव बेबायदि साख्रि थिसनथाय होयो नामा?